Hi guys, I'm Mohammed Focus Nazarin nonton naidों गेम सर्विसनो सिगाङाव आं बुंग्रोयो बयनिसिमबो थैंक यू सो मच आरो बिनि उनावहाय बुङो दिनै 18 मे 2019 18 मे आ बर'नि थाखाय बिराद स्पेशल डे आरो बिनि सोमोन्दै आं बाथ्राखौ बुंगोन मानि स्पेशल आरो माखासे मानसिफोरा मिथिखाबाय जानो हागौ दिनै आं बुंगोन मेट्रिक पास जाय मानसिफोरा जादों बा फेल जादों जायफोरा फेल जादों बिथांमोना दुखु जानो नाङा नोंथांमोना फैगौ बोसोराव होनो हागोन बे नङा कि फेल जाबाय आं अबा थांसै अबा सिगारेट सोमसै अबा मानसै बिदि दुखु जानो नाङा प्लिज आंनि रिक्वेस्ट मिथिबायना नोंथाङा देग्लाय फेल जानायनि जाहोना नोंथाङा माबा मोनसे सोरनिबा न'खरनि बा सोरबा माबा मोनसे फरायालासिनो थानायनि थाखाय जानो हागौ सो नेक्स्ट टाइमाव मोजाङै फरायनानै प्रिपेरेसन खालामनो नाजासिन बिनिख्रुइ बांसिन खालामनो नाजासिन आरो बिनि उनाव आं बुंगोन जाय मानसिफोरा पास जादों बिथांमोनहा गोरिब न'खरनि खायसे दं खायसे माहाजोन न'खरनि खायसे मानसिफोरा मोजां रां रुपा गैयिनि थाखाय मोजां जेनेबा साइन्स कमार्स बा बेफोरबायदिखौ लानो हाया जानो हागौ सो टिउसन लायाबाथाय फरायनायाव एसे मोजां हाया मोजां रोङा एसे जाय मानसिया टिउसन लायो एसे मोजांसिन रोंसिनो येस बेयाव आंबो बुंनायाव एग्री खालामो माखासे बाथ्रायाव निजेबो नाजानाय थानांगौ सो नोंथाङा जुदि साइन्स लानो गोसोबा नोंथाङा जुदि साइन्सआव इन्ट्रेस्टेड बा नोंथाङा जुदि मेथ्स बा साइन्स गासिबो केमिस्ट्रि फिजिक्स बायदिसिनाफोरखौ मोजां मोनोब्ला नोंथाङा अब्ला साइन्सआव लानो बिराद मोजां आरो नोंथांखौ आं बुङो साइन्सखौनो ला नोंथांनि न'खरखौ बुजाय कि आंखौ एसे फरायनायाव हेल्प खालाम क्लास 12 सिम आरो बिनि उनावहाय IIT नि प्रिपेरेसन खालाम जेने JEE प्रिपेयर खालाम बिनि उनावहाय थ' मोजां इनस्टिट्यूटनि थाखाय प्रिपेरेसन खालामबाय था स्कलारशिप मोननो हागोन जेसेबां नोंथाङा फरायनायाव गोसो होनानै फरायगोन आरो नोंथाङा जेसेबां मार्क लाखिनो हागोन स्कलारशिप मोननायाव चान्स थायो दा माखासे कलेज दङ स्कलारशिप नेशनल स्कलारशिप पर्टेलजों लिंक थानाय आरो माखासे कलेज दङ स्कलारशिप पर्टेलजों लिंक गैया थ' मोजां स्कलारशिप पर्टेलाव लिंक थानाय नेशनल स्कलारशिप पर्टेलजों लिंक थानाय बे कलेजाव फराय मानोना स्कलारशिपआव 30,000 40,000 सिम गाहाम फैयो मानोना आंबो मोनखांबाय बिदिनो 35,000 बा बिदिनो 39 40,000 मोनखांबाय सो ओंखायनो आं नोंसोरखौ साजेस्ट खालामो कि स्कुल फरायोब्ला स्कलारशिप मोनग्रा कलेजाव फराय बेफोर जाबाय अनलाइन एप्लाइ खालामनाय जायो मालाबा समाव अफलाइनबो जायो दा जोंहा नै जुलाइ समाव हाबसिगोनलाय सो ओंखायनो जाय मानसिफोरा गोरिब सानदों बिथांमोना गावनि बिमा बिफाखौ बुंनानै मोजाङै फराय जायाव इन्ट्रेस्ट दं जाय साबजेक्टआव सो बेनिखायनो आरो जाय न'खरा मोजां आरो बिनि उनावहाय फरायनाया नाम्बाराथ' मोन्दों बाट उनावहाय बिराद गादा फरायनायाव बा बानाय बिदि जायोब्ला नोंथांमोना साइन्सखौ लायालासिनो आर्ट्सखौ लानाया साबसिन मानो होनोब्ला उनावहाय गेजेराव फरायनो बाब्ला नोंथाङानो उनाव फरायनायखौ गारगोन सो ओंखायनो जायखौ फरायनो इन्ट्रेस्ट दं बे फरायनायखौ ला आरो फरायनायाथ' फरायखानांखागोन सो बेखौनो आं बुङो दिनै 18 मे 2019 1963 मायथाइनि 18 मेआव जोंनि बर' लेंगुवेजखौ इन्ट्रडिउस खालामदोंमोन आरो बै दिनाव जोंनि बर' लेंगुवेजखौ बाहायनाया स्टार्ट आरो बुक्स लिरनाया स्टार्ट जालांबाय थादोंमोन बारानिफ्राय बारा बिनि सिगाङाव जों बर' लेंगुवेजखौथ' बाहायो सोदोबखौथ' बाट लिरनाया गुबुन जाथिजों बाहायोमोन जेरै हमना ला एसामिस लेंगुवेज स्क्रिप्ट बिसिनि स्क्रिप्ट बेंगलि स्क्रिप्ट बिसोरनि लेंगुवेजजों लिरोमोन बर' लेंगुवेज लिरनाया इन्ट्रडिउस जाथ'वाखैमोन लिरनाया लिरोमोन खायसे गावबा जायगायाव सोरबा बाट बै समाव स्पेसियेलि डे होननानै बुङोब्ला 18 मे 1963 आव जोङो इन्ट्रडिउस खालामदोंमोन सरकारनो बेखौ एक्सेप्ट खालामनो थाखाय मुभमेन्ट खालामदोंमोन जेब्लासिम जोंनि बर' कमिउनिटिसआ मुभमेन्ट लन्च खालामदों अर्गानाइजेसन 1913 मायथाइनिफ्राय थ' बै समनिफ्रायनो जोंनि बर' मुभमेन्टआ बड'लेण्ड स्टेटनि थाखायबो दाबिनाय बेफोरनिफ्रायनो स्टार्ट जाबोबाय थादोंमोन स' बै समाव जोंनि माखासे मेलेमजिबिफ्रा गुबुन जातिनि बिजाबफोरखौ फराय बुजिनो मोनलांबायमोन जे एसामिस लेंगुवेज बेंगलि लेंगुवेज बिसिनि बिजाबखौ फराय बिसिनि हांखोजों फराय बुजिनो मोनबायमोन जोंहाथ' निजेनो लेंगुवेज दं जोंहाथ' निजेनो हारिनि ड्रेस गाननाय जोमनाय हारिमु गासिबो धोरोम दं अब्ला जों मानो निजेनि लेंगुवेज थाखानानै जों मानो मालायनिखौ फरायनो स' बिनि थाखायनो 1963 मायथाइनिफ्राय मुभमेन्ट खालामनाय स्टार्ट जादोंमोन आरो बिनि उनावहाय दिनै जों दा बर' लेंगुवेजखौ लिरनो हानाय बा अफिसियेल लेंगुवेज BTC एरियायाव जाबाय दिनै आसामाव अफिसियेल लेंगुवेज होनना बुङो अफिसियेल माने अफिसियेलद्राय नङा अफिसियेल बाट बड'लेण्ड BTC एरियायाव बियो अफिसियेल लेंगुवेज स' दिनै इसेबां मुभमेन्ट खालामबाय बे मुभमेन्ट खालामनायाव जोंनि बर' हारिफ्रा गोबां थैदों आरो सेक्रिफाइस जादों दानलायनाय सुलायनाय जादों बे रमान हांखो मा हांखोनि थाखायनो बाट बिनि उनावहाय जोङो फाइनालि जों सिगाङाव इंलिसजों लिरनायखौ दाबिदोंमोन बाट बेखौ मोनैनि उनावहाय जोङो देबानागिरि आरो लेटिन एलफाबेटआव मोनबाय देबानागिरिआ जाबाय जोङो अफिसियेलि बाहायो लेटिन
लेटिन एल्फाबेटखौ जों मालाबा फ्रिकुवेन्टलि टाइमाव जोङो बिदिनो बाहायो सम लानानै बाहायो बांसिनानो बाहाया स' अफिसियेला जाबाय देबानागिरि नोंथांमोना मबाइलाव नायोब्ला बड' देबानागिरि बिदि नुगोन स' बेखौ बाहायो दिनै बड' लेंगुवेजआ 2011 मायथाइयाव इन्डियायाव 1.5 मिलियन रायज्लायजादोंमोन आरो बिनि उनावहाय गोबां काउन्ट्रि नेपालानो जा भुटानानो जा आरो बिनि उनावहाय बांलादेशआनो जा स' माखासे जाय जायगाफ्राव बड' थायो बेफोर जायगायावबो रायज्लायजादों स्पेसियेलि जोंनि इन्डियायाव बड' लेंगुवेजआ 1.5 जादोंमोन दा नोंथांमोना हमनो हागोन अभार कनफिडेन्स जों जे जोंनि 2018-19आव 45 to 50 मिलियन पिपल्सआ दा अल ओभार काउन्ट्रि बा अल ओभार वर्ल्डआव रावखौ बर' लेंगुवेजखौ बाहायो होननानै नोंथांमोना सानना लानो हागोन दा बर' लेंगुवेजआ फैयोमोन थाइबेट' बर्मान लेंगुवेज आरो बिनि उनावहाय सिन' थाइबेटान लेंगुवेज बेफोरनि सोमोन्दै नोंथांमोनखौ एक्सप्लेन खालामोबा गोबां गोलाव थांगोन थाइबेटनाव सिनेटिक बा साइनेन्सनि कालचार बिसोरबायदियाव फैया बाट थाइबेट' बर्मानाव गासिबो ग्रुप अफ सिन' थाइबेटा लेंगुवेजआ फैयो स' बिनि उनावहाय आसामाव बा भुटान बांलादेश बा मेघालय बेफोरबायदियाव गासैबो रायज्लायजायो आं खोन्थाखाबाय माखासे काउन्ट्रि गोबां दं बेफोरावबो रायज्लायजायो जाय जायगायाव आसामाव बड' पिपल्सफ्रा गोसारनानै दङ दा बिनि सायाव रिलेटेड लेंगुवेज होनना बुङोब्ला डिमासा त्रिपुरा आरो बिनि उनावहाय मा दङ बिनि उनाव लालुंगा लेंगुवेज होनना बुंदों डिमासा बिनि उनाव लालुंगा बिनि उनाव त्रिपुरा बेफोराव बिसोरनि लेंगुवेजजों गोरोबो औ नंगौ त्रिपुराफोरनियाबो बेयावबो आं जाय जायगायाव थायो बिसोरखौ लोगो मोनो बिसोरो बाजैखौ जों बाजै होनो बिसोरो बाजैखौ बाज' होनो बाज' जों बाजै होनो बिदिनो ओंखामखौबो ओंखाम होनो बिसोरबो सेम स' बिदिनो रिलेटेड दङ गोबांनो स' जोङो गोबां गिदिर फेमिलि बा जाय लेंगुवेज बेनिफ्राय जोङो ब्रान्च बेनो जाबाय थाइबेट' बर्मान लेंगुवेज एन्ड सिन' थाइबेटा लेंगुवेज स' बिराद गिदिर चाइनाबो थाफायो म्यानमार थाफायो गोबां थायो बे लेंगुवेजआव ब्रान्च बेयो मोनसे ग्रुप बेयो मोनसे स' जोङो साउथ एसियायाव गोग्लैयो स' साउथ एसियायाव गोग्लैनायाव जिखिनि साउथ एसियायाव थाइबेट' बर्मानाबो गोग्लैयो आरो सिन' थाइबेटा लेंगुवेजआबो गोग्लैयो दा फेमिलि बुंनो थाङोब्ला बेनो आं बुंखाबाय थाइबेटा बर्मन लेंगुवेज आरो सिन' थाइबेटा आरो बिनि उनावहाय ब्रह्मपुत्रम आरो बिनि उनावहाय बड' गार' आरो बिनि उनावहाय बड' हिस्ट्रि बड'नि सोमोन्दै बुंनो थाङोबा जोंनि बड'नि मुभमेन्टआव बे लेंगुवेजखौ इन्ट्रडिउस खालामखांनायनि उनावहाय बेखौ सरकारनिफ्राय एक्सेप्ट लानाय बा मुभमेन्ट खालामनायाव गोबां मानसि बर'फ्रा थैदोंमोन स' बिथांमोननि थाखाय नोंथांमोना प्लिज आर'ज गाब दिनैनि दिनाव नोंथांमोननि सेक्रिफाइसनि थाखाय जोंनि बर' लेंगुवेजआ दिनै एक्सेप्ट जाबाय आरो बिनि उनाव अफिसियेल जाबाय बड'लेण्ड बा बिटिसि एरियायाव बा बै समाव दा जेसेबां बै समाव एक्सेप्ट गैयोमोन जोङो गियोमोन जोंनि बर' हारिनि माखासे एनसेस्टरफ्रा जोंनि आबै आबौ आरो गिदिर मानसिफ्रा गियोमोन जोंनि रावखौ एक्सेप्ट खालामा स' मुभमेन्ट खालामदोंमोन बैसोरनि मुभमेन्टआवबो गोबां बर' थैदोंमोन बै थैनायनि थाखाय जों दिनै रिजाल्टआव मोनबाय जोंनि बर'आ लेंगुवेजआ ग्रान्टेड जाबाय सरकारनिफ्राय दिनै दा गोबां सुबुङानो 45 to 50 मिलियन बर' मानसिफोरा राव बाहायो आरो बै इसिबां सेक्रिफाइस खालामनाय बर' लेंगुवेजखौ ग्रान्टेड खालामनायखौ नुनानैबो जोंनि माखासे बर'नि बिमा बिफाया गथ'फोरखौ बर' रावाव स्कुलाव फोरोङा बर' रावाव सोआ बर' स्कुलाव सोआ इंलिस रावाव सोनाय एसामिस फरायहोनाय इंलिसखौ आं जेबो बुंथ'ला बाट एसामिस रावाव सोनाय स' आं बैसोर सुबुंफोरखौ गोबां दुखु मोनो सिगाङाव थांनाय इसिबां बर' सुबुंफोरनि सेक्रिफाइस थांबाय बिनि थाखायनो बर' लेंगुवेजनि थाखायनो इसिबां खस्थ'यै मोननाय बे लेंगुवेजखौ नोंथांमोना जोगारनानै गुबुननि लेंगुवेजखौ दासिमबो फरायनो थाङाखै नोंथांमोना माबायदि मानसि आरो नोंथांमोना मा महरनि मानसि आं बेखौ मिथिया नोंथांमोना टाइटेलावथ' बसुमतारी नार्जारी ब्रह्म बायदिसिना लिरना लागोन बाट लेंगुवेजखौ फरायगोन गुबुन जाथिनिफ्राय दिनै आं बेखौ बुंनो थाङा मालायनि जाथिखौ जोगार मागा आं बुङो निजिनि आउन नोंथाङा जुदि निजिनि आउन लेंगुवेजखौ निजिनि गावनि लेंगुवेजखौनो जुदि फोसाबनो रोङाबा गुबुननि जाथिनि लेंगुवेजखौ मा फोसाबगोन नोंनि निजिनि न'खरखौनो जुदि नायनो रोङाब्ला आरो गुबुन न'खरखौ मा फोसाबगोन नङा होमबा बेफोरबायदि आरोना स' बाथ्राया बेफोरबायदिनो थाङो बुंनायनि रावाव जे
गियान आखल दानायनि रावाव आं बेखौ रां रुफानि सायाव बुंनो थाङाखै गियान आखल दानायनि रावावसो बुंनो थांदों आं बेखौ स' बिनिखायनो जोङो गावनि बर' हारिनि मानसिफ्रा बर' लेंगुवेज जाय एसेबां खस्थ' मुभमेन्ट खालामनाय मानसि थैलायनाय जानाय मुभमेन्ट खालामनानै जोङो बे लेंगुवेजखौ मोन्दों स' बेखौ एसेबां गोरलैयै गुबुन हारिनि लेंगुवेज फरायनाय मानाय बिदि जानो नाङा स' नोंथांमोनखौ आं पार्सनेलि आंनि मुं मुस्रि प्रकाश नार्जारि नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामो अननानै नोंथांमोना निजिनि बर' लेंगुवेजखौ फराय बर' लेंगुवेज लिर बिजाब बानायदों गोबां खन्थाइगिरि गोबां रायथाइगिरि बिथांमोननि बिजाबखौबो फरायनो सोलों फरायना बिथांमोना बेसेन गावनि टाइमखौ गारनानै बिथांमोना लिरो दा बिथांमोननि बिजाबखौ बायैनि थाखायनो जोंनि बर' सुबुंफ्रा रायथाइ लिरनाय खन्थाइ लिरनाय बा बन्द जाबाय थ' आं बिनिखायनो बर' बिजाबफोरखौबो लिरनाया खम जालांबाय जुदि बेबायदि जाबाय थायोब्ला जोंनि बर' हारिनि रावा थारैनो सिगांनि बायदि जालांगोन आं बेखौ आसा खालामो आं बे सुंद'खौल' बुंनोसै मानोना बुंनो थाङोबा गोबां बाथ्रा दङ स' बे बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनानै थादो आरो बिनि उनावहाय मोजाङै नाजादो आरो मोजाङै फरायनानै बर' रावनि सोमोन्दै लिरनो नाजा दा हाई सेकेन्डारिनिफ्राय डिग्रीसिम बर' लेंगुवेज दा एक्सेप्टेबल जाबोबाय थ' नोंथांमोना दानिफ्रायनो बर'नि राव बिजाब लिरनो नाजाहोलांदो मोजां लिरनो नाजाहोलांदो स' बिनिफ्राय जोबनायाव आं बेखौनो बुङो कि जोंनि बर' लेंगुवेजाव गोबां गोदान सोदोबनि गोनांथि दङ बैफोरखौबो सानै हयै दिरुन आरो बिजाब बानाय आरो जोबथायाव आंखौ अनगिरि गासिबो भिउवार्सफोरनिसिम आं थेंक इउ गोजोननाय थाबाय होननानै बुङो स' दिनैनि थाखाय बेनो एसेनोसै जोब्बाय बाय बाय